มันเคยฟินอะไรบ้าบ้าสิทหารนี่นะทักมาด้วยนี่บ้าจะทักมาด้วยไอ้นี่ทั้งมันก็อันนี้ชินแล้วบริเวณเล็กมันนี่kursi ada mungkin naik mana mungkin naik aneh ni pagi aneh ni kan biasa lah kadang kadang betul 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 aneh mungkin naik betul betul lihat lihat na aneh mungkin negara halah hatinya mana lain tangga Fiona ni berat big friend dia Fiona aku berat pasang mana abos ni ani Fiona aku nanti lo second night macam berapa kesantunan ni bahasa dah nongsa mana karena tangkar mana biasa kalau kadang mana nani bapa agar hayal na ani mana kunai ni mana ada nani mana tu kulai dengar dah biasa nongsa alasan apa dia sami type vibe dah zengi sana ini bari sada lengdu lengdu berai menjadi nalai janai bari tasona na batan desta baza daw bedar baza ma baza sani sedani Dini जोंना हाय नागिरजुलियाव लास्ट नाइट ओमफ्राय आपामपुलि आरो आदाया जोंखौ लिंदों बहा थांगोन मिथिया बगामाथि थांगोन ना बहा थांनो नागिरदों मिथिथ'आ आरो थांनोसै ओमफ्राय रेडि जाबाय फुङावनो फुं दुगैनो हिलादों जों दुगैनोसै जुरि आं आदाबो थांसै आरो ना मा थांमारगोन जों ओमफ्राय दा बगामाथि हागुफ्राव आंहा मिथिबावलै नामा नों मिथियो बार जाबानो प्रब्लेम जायो नालाय गरिबरा फ्लाइटआव थांनो नागिरदों बबेबा गवा थांनो नागिरदों मोनफैबाय फैयै जों नै बगामाथि हाबबायानो बगामाथिनि लामायाव ओमफ्राय हाजोआ एसे माबादों फुला जादों सानदोंमोन ना साना दाबो एसे ओंखायनो मोजां नुलाखिसै हाजोखौ सहैबा नुगोन मोनफैबाय ओमफ्राय जों बेयाव एम्फौ लाथा दोनखादों एवनो होदों दा साराय 3 केजि होनदोंमोन नामा सारि होननाया जाबाय आरो नै रुना लाबाय दैखौ फ्राय एवसिगोन आरो जों ट्राय हांबाय आरोना लायदो मा बियो दाउ लायदो दाउ जाग्राफ्रा मेगि आरो साहा लोंना लानोसै फुंनि साहा मेगि जाबाय ओमफ्राय लायदो दाउ एवनाय जानानै दा जों थांगासिनो दं आबा दुगैनो माने आंथ' हानाय नंला इमान थान्दा दुगैबा दा हराव माथा ओंखारना लांगाय आङो रुमाव थांनानै दुगैगोन बिनि दैया गुसु नालाय मानसि दिनै ओरैबायदि मानसि बै नुहुरनाय गामिया जोंनि गामि होनदों दा जोंनि गारिखौ बेयावनो दोनबाय हि सुदों नै नैबेथिं मा फैयो नुवाखै नोंसोरो थान्दा कुल आब'आ दुगैदों हि लामनोबो लाबखादों नाखाय जोंना बैयाव लामखाबाय पुलिस ड्रेसखौनो गानदां हाबफेनदों माने गस्ला गैयाना फ्रक गानना फैदों ओमफ्राय दैखौ गाननो लुबैथारनानै ओमफ्राय गारियावहाय पुलिस ड्रेस दंमोन बेखौनो गानथ'बाय आरो सार्टखौ ओमफ्राय बगामाथियाव फैबा नोंसोरो माने टार्जन नुनो मोनगोन आरोना लोगोफोर फै आरोना आं देखायनि आरोना वेट
दे दार्जन नै लोगोफोर मालाय मोसाफैदों सिंगारा नै आंना माथोआनो जाला बेनो मिथिंगा सिख्ला जाग्राया नै बेयो आगैया हिन्जावसासो फाग्लालै गथ'आ सिंगारा इदि खनो मोनफैबाय जोंना सेरसे एवग्रोदों आरोना जानोसै दाना बोरै जादों दे आदा बोरै जादों आदा बोरै जादों दे जालाय जानो थाखाय देलायदो दे लाबाय बेयाव फानबाय दुन्दिया दुन्दियाव फानबाय आं लुगैबाय दै सोरबा आलासि जानो लिंबा जोंना अमा बेदर दाउ होबाय थानानै बिराद जाबाय थायो जों एम्फौआ फेभरेट खिन्थु बामबुलिनि आंनि जुरिनि आरो नै आदानि थैखांनानै थांखांलायगोन जौआनो स्पेटसो दै जौआ नै बेजों स्लिम जाबाय नै जेबो गैला आरो मोनफैबावबाय एम्फौ जों माबायदि पियास लगायना जादों आइसक्रिम फैदों आइसक्रिम जानो नागिरदों मिल्कि जोंना थिखाखौ आयराथिखौ लाफानांगौ एथ' उन्दै उन्दैयानो मैगं फानदों नालाय बयहाबो खस्थ' जायो बाट बिदि उन्दै उन्दै गथ'फोरखौ फाननो फैनाङामोन आरोना साराय जुरि बेसे लाखो लाजुनोसै नै बे एफा उन्दै उन्दै गथ'फ्रानो मैगं फानगासिनो दंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जा बोरैबा नांबाय जोङो खस्थ'आथ' बयहाबो जायो उन्दै हिसाबै बिमा बिफाफोर थिनहरदों खोमा थेवबो बोरैबा नाङोना ओमफ्राय आफाफोरा एसेबां मैगं दङ 200 जादों नामा 10 थाखा करि लाजोब्बाय आरो जों लाना फैजोब्बाय आरो मैगं गोथांखौथ' जाथ'वामोन थेवबाबो लाबाय दा जमायाव हैबाथाय मालाय एवना जासिगोन जमानिफ्रा गथ'फोरा ओमफ्राय दिनै जों ओरैबायदि रेकर्ड लाखिबाय साब्रै मानसिनो 3.5 केजि एम्फौ जाबाय आरो जोङो ओंखाम जानोसै अमा बिलाहि ना आरो एम्फौ जुरिफोराव जाजेनबाय 4500 गुड मर्निं लोगोफोर बेनिफ्राय जोंना नागिरजोलाव सानथामा मोजां थांबाय दिनै 12 नभेम्बर दिनै थांगासिनो दं जोङो साउदुर बिदा सानथामनि थाखाय 12, 13, 14 नि थाखाय आरोना लोगोफोर